खुलुमबाय बड'लेण्ड सानखौरां अनसायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 72थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रानिपुर गुदि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव रुनिखाता गुदि बर' थुनलाइ आफादा खुंगा 33थि बोसोरारि जथुमा खुंफुंदों। गाहाय लांगोना आरो सायनासालिखौ बेखेवनानै होयो साहित्य एकाडेमि लाइमोन बान्था आरो समेश्वरी ब्रह्म थुनलाइ बान्था मोनगिरि मुस्रिमा सान्ति पुष्पा बसुमतारी बिथांजोआ। रुनिखाता गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि कलेन्द्र बसुमतारी आरो नेहाथारि राजेन्द्र बसुमतारी बिथांमोना खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो फै मिन्थिना लानि। जोंहा दिनैहाय 72थि बर' थुनलाइ आफादनि बर' थुनलाइनि जोनोम सान आरो 33थि रुनिखाता गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालि जथुम्मायाव गोनांथार हाबाफारिखौ लानानै थान्दै मेलाव सावरायनाय जागोन। बे हाबाफारियानो जाहैबाय, बे आयदायानो जाहैबाय जे सरकारा जोंनि बर' जाथिनि राव बिजों बेखौ माबा माबि खैसार बानायनानै फोजोबनायनि षड़यन्त्र खालामबाय थायो। सम सम जोङो मोनबोबाय थायो। दा बेखौनो लानानै जोङो दिनैनि थान्दै मेलाव गोरायै सावरायलायनानै थांखि आजावगोन। बे जाहैबाय जोंहा दानि बर' बिजोंनि फरायसालिया बायलांनायनि लामायाव जों नुहुरदों। बर' थुनलाइ आफादा नोजोर होदों आरो बेखौ सरकारानो माबा मोनसे खायदाजों फोजोबनो नागिरदों नामा, जों बेखौ मोनदांनानै बिनि सायाव गोथौयै सावरायलायनानै जोङो थांखिखौ दिखोनाय जागोन आरो बे थांखिखौ जिल्लासिम हरनानै जिल्लाया जाहाथे मिरुसिम दैथायहरनानै माबा मोनसे राहा लानो हायो, बेखौ जोङो हरनाय जागोन। बे समाव सरकारनिसिम माबा मोनसे खावलायनांगौ दं नामा? जोङो सरकारनिसिम बेखौनो खावलायगोन, आसामाव जोङो थागिबि हारि जायखौ बुङो, ससियेल मिडियायाव ओंखारो आरो जारिमिना जोंखौ थिनो। दा बे थागिबि हारिनि सुबुंफोरा जों बर'फ्रा राव दंखायो, हारिमु दंखायो आरो जोंनि थानाय जानाय गाननाय जोमनाया जोंनि बायदियैनो दङ। जाहाथे बेखौ फोजोबनो नाजाया। जोंहाबो थानो मोननायनि मोन्थाय दङ, बे जायगायाव हारि हिसाबै थांनानै थानायनि मोन्थाय दङ। जोङो बेखौनो लानानै सरकारखौ खावलायहरगोन जे जाहाथे सरकारा जोंखौ बायदिसिना कौशलजों जाहाथे हारि आरो रावफोरखौ फोजोबनो नाजाया। बेखिनिखौनो सरकारनिसिम खावलायहरगोन। 2 नभेम्बर थुनलाइ सान मुलुगखौ लानानै माबायदि हाबाफारि खुंगोन? मा फोरमायगोन? दिनैहाय जाहैबाय जोंनि बर' जाथिनि बर' थुनलाइनि गोथार दिन। बे गोथार दिनखौ जोङो 1952 मायथाइनि दिनैनि दिन 16 नभेम्बर खालिनो खुंनाय जायो। बेनि ओंथियानो जाहैबाय जे जोंहा जे गोदो राजा दंमोन, रायजो दंमोन, भाषा दंमोन, कालचारेल दंमोन, बेफोरो गोमालांनो हमबायमोन। दा बेफोरखौ बै समनि सानसुमैफ्रा लाखिनो थाखाय बर' थुनलाइ आफादखौ दादों। बे बर' थुनलाइ आफादा 1952 मायथाइनि 16 नभेम्बर खालिनो दाजानाय जादों आरो बेखौ लोब्बा लाखिनानैनो जों दिनैहाय गामि ओनसोलफ्राव बेखौनो मेसेज होनो सानदों, जाहाथे जोंनि बर' थुनलाइ आफादा मा मावखो आरो बेसेबां आवगायखो, बेसेबां मावबावनांगौ दङ, बेफोरनि सोमोन्दै जों दिनै गेवलां मेलनि गेजेरजों रायजो राजानो बे बिबुंथिखौ होनो सानदों आरोखि। बेसेबां सम हिसाबै बेसेबां खेब हिसाबै खुंनाय जादों? दा बेखौ जन्मदिनखौ लानाय मथेबा 1952 बेखौ लानानै दिनैसिमाव 72 बोसोर जायो आरो बे 72थि बे फालिनाय जादों आरो। रुनिखाता गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव बेखौ खुंनाय जादों आरोखि। रुनिखाताना 33थि जाहैबाय, 33थि एनुवेल कनफारेन्स हिसाबै खुंनाय दिनै। औ, थुनलाइखौ फेहेरनो थाखाय लाइमोनफ्रा माबायदि खामानि मावनांगौ? दा नुनो मोनदों जे थुनलाइखौ फेहेरनायाव दानि जुगनि जायफोर लाइमोनफोर, बिसोरो स्टाडि खालामनानै बा अनुकरन खालामनानै
जोंनि जाथिखौ सुंथानो भाषाखौ सुंथानो थाखाय बर' लाइमोनफ्रा मावनो साहित्य सभानि मुङै मावनो थाखाय ओंखारबोनांगौ आरो बिदि खालामाबा जोङो दिनैहाय बर' थुनलाइ जायफोर दंगासिनो दं मावगासिनो दं बेनो गोबाव मावबोगासिनो दं दा जोंनि इयुन जोलैफ्रा ओंखारनायाव खम नुदों दा जों खावलायबोगासिनो दं जाहाथे इयुन जोलैफ्रा बे थुनलाइ आफादखौ लाखिनायाव बा सुंथानायाव गोबां खामानि मावनांगौ होननानै खावलायो आरोखि। दिनैनि बे सानसेनि हाबाफारियाव मा मा हाबाफारिफोर लादों? दिनैनि बे सानसेनि हाबाफारियाव जोंहा सिगाङावनो दहाय थांखांबाय जे लांगोना बेखेवनाय आरो बेखौ जोंहा साहित्य एकाडेमि मोनगिरि मा होनो सान्ति प्रभा बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होलांबाय आरो बेनि उनावहाय जोंहा दङ नैबे फिरफिला उरायहोनाय आरो मा होनो मुंख्लंफोरनो दाहा बावनाय बे खामानिया जाफुंबाय आरो बेनि उनावहाय जोंहा थान्दै मेल दङ गामि गामिनिफ्राय जोङो थान्दै बिहरदों आरो बिथांमोना सफैबायबो जोङो दा दसेनि उनाव बेखौ खुंफुंनाय जागोन आरो मा मा राहा लानाय जागोन बेनि थाखाय जोङो बे थान्दै मेलफोरनिफ्राय अपिनियनखौ लानानै जों मोनसे थांखि लागोन बेनि उनावहाय जोङो गेवलां मेल जागोन आरोखि बे गेवलां मेलाव आलासि लेंहरनाय जादों आलासिफोरनि बिबुंथिनिफ्राय मा मा मोनो दायो दा बेखौ खालामनाय जादों दिनैनि हाबाफारियाव।